हे लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दाखालि बावैसो मोनसे भिडिअ होदोंमोन आरो बे भिडिअ बुंदोंमोन जाय नोंथांमोना मेथाइ रोजाबनाय मोसानाय बा खन्थाइ आवरायनाय जेराव गोसो दङ बेनिनो भिडिअ खालामनानै आंनो दैथायहर होननानै बुंदोंमोन आरो बे भिडिअफोरखौ आंनि चेनेलाव आङो आपल'ड होगोन होननानै बुंदोंमोन आरो बेखौ आं दिनै नोंथांमोननो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दा बे भिडिअफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि सिगांनो आं नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट बाथ्राखौ बुंना लाग्रोनि। दा मैयासो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअआव थाम्बनेल बुङो दा कभार फट' भिडिअ होनायनि सिगां जि मोनसे जों फट' होयो बे फट'आव जों लिरनानै होदोंमोन जे ट्रेन ट्राक आरो एयारवेसआ दिनैनिफ्राय सोलिबाय होननानै लिरना होदोंमोन आरो बेखौनो खायसे सुबुंफोरनि गेजेराव गोबां सोंथि सोमजिदों आरो गोबां कनफ्यूजन सोमजिदों। दा कनफ्यूजनआ जाहैबाय मैयानि जि भिडिअ बहाय थाम्बनेल हिसाबै आं लिरदोंमोन ट्रेन आरो एयारवेसआ दिनैनिफ्राय सोलिबाय होननानै आरो बेखौ गोबाङानो कनफ्यूजन होननानै बुंदों जे ट्रेन आरो एयारवेसआथ' दिनैनिफ्राय सोलियाखै होननानै। नाय आं बे कनफ्यूजनखौ नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनि एसे नोंथांमोना साननायखौबो टेक्निकेलि नोजोरजों नायनांगौ जे एक्चुअली आं मा बुंनो थांमारदों। नाय जों नै ट्रेन आरो एयारवेस बेयाव एक्चुअली मा ट्रेन आरो एयारवेसखौ बुंनाय जादों बेखौबो नोंथांमोना एसे नोजोर होनानै नायनांगौ। नाय मैयानि भिडिअनि गेजेरजोंनो आं अलरेडि गासै बाथ्राखौनो बुंखादों जे माल लांग्रा ट्रेन आरो माल लांग्रा एयारवेसआ सोलिगोन होननानै आरो बेवहायबो खायफा सुबुंफोरा मोनसे कनफ्यूजन जानो हागौ मोनसे सोंथि जानो हागौ जे माल लांग्रा ट्रेन आरो माल लांग्रा एयारवेसआ दिनैनिफ्राय सोलिगोन होननानै मानो लिराखै हयथ' बेबादि सोंथिया गोबांनियाव जानो हागौ गोबांनियाव खायफा सुबुंफोरनियाव जानो हागौ। नाय आं मोनसे फिसा एग्जाम्पल लानानै बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो क्लियारै बुंनि। साप'ज मोनसे गोदान फिल्म ओंखारदों आरो बे गोदान फिल्मनि जि पस्टार बे पस्टारावनो बे फिल्मनि गासै स्ट'रिखौ लिरनानै दोनजोबदों अब्ला नोंथाङा बे फिल्मखौ नायगोन नामा? निस्सय नायनाय नङा। मानोना बे फिल्मनि गासै स्ट'रिखौनो जुदि पस्टारावनो नुखाजोब्बायब्ला बे फिल्मखौ सोर नायबावनो? रावबो नायनाय नङा। थिग बे रोखोमैनो इउटुबनि बेलायावबो इउटुबनि भिडिअसफोरनि गासै स्ट'रिखौनो थाम्बनेलाव होजोबोब्ला बे भिडिअ बानायनायनि जेबो ओंथियानो गैया जाहैगोन। बेनि थाखायनो मोनसे भिडिअखौ मिनिंफुल एबा ओंथिगोनां खालामनो थाखाय बे भिडिअनि थाम्बनेल बा बिनि पस्टार बा बिनि टाइटेलफोरा एट्राक्टिभ एबा सासपेन्सिभ जानाया जोबोद गोनांथि। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअफोरखौ साजां नायनो नाङा। एक्चुअली बे भिडिअ आरो बे थाम्बनेलजों मा कानेक्सन जाना दङ बेखौ एसे गोथौयै नोजोर होनानै नायनांगौ। बे थाम्बनेलखौ नोंथांमोना साजां नायनानै बायदिसिना कमेन्ट खालामनाङा। एक्चुअली बे थाम्बनेला बे भिडिअजों मा कानेक्ट जानानै दङ बेखौबो नोंथांमोना एसे गोथौयै साननांगौ। स' लोगोफोर आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो एसे गोरलै रावाव बुजायना होबाय। आसा खालामो नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअजों मा कानेक्सन दं एसेब्लाबो बुजि मोनबाय। जेनो जाथों मानो लोगोफोर दाखालिसो बुंनाय लेखा जे मोसानाय मुसुरनायनि जि भिडिअ बे भिडिअखौ आं नोंथांमोननो दा फारि फारि दिन्थिलांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांब्लानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।
बेसेबांथाय गोसोजों मोजां मोनो आं नोंखौ रजे अनजालि नोंखौ खुलुमबाय नोंथांमोन दा नोंसोरनिसिम आं मोनसे बैसागु मेथाइ रोजाबनो सानदों आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा खालामना होबानो जाबाय बैसागो फैबोला रंजानो गोसो जायो बैसागो फैबोला गोसोआनि बोदोर जायो बैसागो फैबोला रंजानो गोसो जायो बैसागो फैबोला गोसोआनि बोदोर जायो नारे नाना नारे नाना नारे नाना Fari fari rongzali boturao, fari rongzali boturao. Ayada basriman. Nani gadai mininaikku ang nunani yang zonia jabai, nunani yang fagela jabai. Nunanay yang zonia jabai, nunanay yang pagela jabai, Anjali nani gaday raylaynay, gaday mininay, nani gaday raylaynay, gaday mininay, जेब्ला आं नोंखौ नुजेनदोंमोन लामा हान्थिबोनायाव थाबायबोनायाव लामा हान्थिबोनायाव थाबायबोनायाव बिखायाव आंनि दावदाबसो थाबाय नोंनो बुंथि हायैयाव फोरमाय हायैयाव गोसोआव आंनि बिरखांफैयो नोंनि गोदै रायज्लायनाय लोगोफोर आंनि मुङा धर्मेन्द्र ब्रह्म आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङा जादों गोदान जोंनि बर' गामि समायना जोंनि बर' गामि जेरैबो बिफां लाइफां सारि सारि गय खान्थाल थाइजौनि बारि गोदान जोंनि बर' गामि दैमा दैसा जिरि जिरि बिफां लाइफां गोदान बोसोरजों समायना गामि रंगिना संगिना गोदान जोंनि बर' गामि